माने बिटिसिआव शिफ्ट जागोन होनना बुंनाय जादों फारसेथिं आरो हाग्रामा महिलारि बिथाङा माने बिश्वजित दैमारिया आमेरिकानिसो प्रेसिडेन्ट जागोन होननानै बुंदों बेयाव मा बुंनो सानो ना बेथ' नङा बाथ्राया दा गावबागाव हानजाया दा बेवहाय इलेक्सन गेलेदों आरो शिफ्ट जानो होनबानो शिफ्ट जानो हाया बेवहाय जिखिनि देरहानानै फैगोन अनजिमा जाहा 24 नांगौ 40 सीटआव 24 जन देरहानानै फैब्लासो बे हानजाया शिफ्ट जानो हागोन जुदि गाबोन बिजेपिआ गमामायैनो 24 सीटआव देरहाबाय अब्लासो बिजेपिनिफ्राय शिफ्ट जागोन आरो शिफ्ट जायोब्ला जिहेतु बिजेपि ओनसोलनिनो जोंनि दैदेनगिरि आसामाव आयेन आफादनि बुंथिगिरि जानानै दङ बिश्वजित दैमारि बिथाङा बिथांनि नामा गिबियावनो सरसायाव फैदों जेनेबा बयबो रायलायो बयनिबो खुगा खुगा बिश्वजित दैमारिया शिफ्ट जागोन बेखौ जोंनि हाइकमान्डआसो डिसिसन लागोन सोरखौ बिटिसिनि शिफ्ट खालामगोन फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथाङा माने बिटिसिनि शिफ्ट जानो हानाय नङा बिथाङा आमेरिकानिसो प्रेसिडेन्ट जानो हागोन होननानै बेथ' बिथांनि खोथाखौथ' बयबो खोनाखायो माबायदि बुंदों बिथांनिसो खोथा बेखौ मा साइन्सआव बुंदों बिथांनिसो खोथा खिन्थु बिजेपि दैदेननाय बिजेपि हानजाया मेजरिटि मोनोब्ला दा बिजेपिनिफ्रायनो शिफ्ट जागोन माने एबार आरो खम मोननाय हानजाखौ लांनानै शिफ्ट बानायहैनायनि बेवहाय खोथा गैया जाय हानजाया बिटिसि इलेक्सनाव मेजरिटि मोनगोन बे हानजायानो शिफ्ट जागोन जोबस्रांगोन होननानै बुंदो बिजेपि सरकारा माने बर'फोरखौ निग्लेक्ट खालामना दोनगोन होनना माखासे बाथ्राया सरसेयावसो फैबाय थायो बे नोंथाङा बेखौथ' राजनितियाव बयबो बुंखागोन राजनितियाव सोरखौ सोर रायनानै भट आदाय खालामनाय बेथ' थाखागोन बिजेपिखौ रायगोन सोरबा सोरखौबा रायगोन दा गावसोरनो इउपिपिएलजों बिपिएफजोंलाय मानोथो बुलाय सोलाय नांलाय खमलाय जागासिनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव गेलेदों खाम्फा बरगैराया बेयाव गेलेदों बेलाय मा जाखो बेलाय बिथ' गावसोर नांलायनाय बिदिथ' खुनु खोथा गैया दिनै बिजेपि सरकारा मोनफ्रोमबो जातिखौ रैखाथि होनायनि खामानि मावगासिनो दङ दिनै बर'नि आं दानिसो बुंलांबाय जे बिटिसि सक्तिनिफ्राय बिटिआर सक्ति बेफोरखौथ' जोंनो बिजेपि सरकारानो खालामना होदों जोंहा बेवहाय मा गिनांगौ दं गिनांगौ जेबो गैया राभाखौ दिनै राभा डेभेलपमेन्ट काउन्सिल सरनिया डेभेलपमेन्ट काउन्सिल बिदिनो बिजेपि सरकारा बर'फोरनि थाखायबो गोबां बिदिनो खामानि मावनानै होदों दा बेखौ नायोब्ला जोङो जेबो गिनांगौ गैया मानोना दा नै बागुरुम्बाखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय बिजेपिनि दैदेननाय सरकार आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा फोसावबाय सेप्तेम्बर होनदोंमोन दा हयथ' एसे अक्ट'बरसोआव जाहैनो हासिगौ आरो बागुरुम्बाया दिनै बर'नि बागुरुम्बा मोसानाय सिखिरि सिख्ला मोसानाय बियो वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ बेखौ सोर खालामदों बिजेपियासो खालामगोन नङा होमबा दा बेनिखायनो बेफोर गासैबो नंखाय बिजेपिखौ बियो नंखाय माबानानै रायजोफोरनि गेजेराव जोंखौ माबा खालामनायसो मिसलिड खालामनाय जोंहा बिजेपिया बिदि बर'फोरनि सायाव जेबो गाज्रि साननाय गैया